जिथु जनाय महकुमानि सिङाव थानाय माइदांस्रि गामियाव जों जयै बर' कसारि गाव हायुं खुंथायनि मानगोनां मेनेस्वर बसुमतारी बेजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर जोङो बे गामिखौ दावबायफैनानै जों गामिनि जेब्ला गाहाय गाहाय समस्याफोर दं जेंनाफोर दं बेफोर जेंनाफोरखौ नायदिंनायाव जों मोनदों बे जिहेतु माइदांस्रि गामिया खोब गोजाम गामि बे गामियाव मोनसे बान्दो दंमोन बे बान्दोआ बायनायनि जाहोनाव गोबां आबादारिफ्रा आबाद मावनायाव एसे उसुबिदा जादों माइ आबादा मोजां जायाखै जिहेतु आबादजों सोनारना थानाय मोनसे गामि बे बान्दोखौ थेनो थाखाय जों मानगोनां सिफजों लोगोसे सरकारखौ खावलायदों मावफुंना होनांगौ होननानै आरो बेजों लोगोसे गामियाव थानाय जेसेबांखि जेंनाफोर दङ बे जेंनाफोरनि सायाव दै हा खुरखानाय दैबाना गुबुन गुबुन जेंनाफोरखौ बोरै सुस्रांनो हायो आरो गामिनि मानसिफोरजों सावरायलायनानै बोरै गोरोबलायनानै खामानिखौ मावनानै फोजोबस्रांनो हायो बेनि सायाव जों मोनसे मेलबो लादों बे मेलाव गाहाय आलासि महरै मानगोनां सिफआनो बाहागो लादों आरो बेजों लोगोसे जिहेथु जोंनि काउन्सिलनि सायाव माखासे गामि सोसननाय बियाब दानाय रां बावजाखौ बारायहोनाय बेनि बिसायख'थिसिम लांनाय बेनि सायावबो एसे सावरायनाय जादों आरो बेजों लोगोसे जिहेतु जोङो जोंनि रांखान्थियारि बिथाखौ जुदि गामियारिनि गेजेराव जुदि दाना लानो हायाबा जोंनि माहारियारि बादाबो जिहेतु गोजोर जाया गतिके रांखान्थिखौ जों बोरैहाय जोंनि गेजेराव रांखान्थिनि बिथा दानो हायो बे रांखान्थिनि बेलायावबो माखासे बाथ्राफोर सावरायनाय जादों देग्लाय बोसोरनि रां बावजा बे रां बावजाजों जनाय हालामनि माबा मोनसे जौगानायनि सिन्था खालामदों नामा मा दालां बायदि जिहेतु जनाय बियाबाव ओरैनो रां बावजायाथ' खोब खम 13.5 कौटिल' रां बेखौ एडमिनिस्ट्रेटिभ जिल्ला हिसाबै 19टा जिल्ला दं आरो बेजों लोगोसे बराक भेलि थाबाय बेखिनि रांजों जे जोंनि रायजो राजाफ्रा लुबैनाय बायदि खामानिखौ मावजोबनो हाया बे सैथो बाथ्रा थेवब्लाबो जनाय बियाबाव जिहेतु बियाब हिसाबै जिहेतु मोनसे बियाब जाबाय समस्ति जाबाय जनायाबो जोङो प्रप'जाल होबाय आसाम गभर्नमेन्ट बियाब हिसाबै बेयाव 20 बा 30 लाखसो जि बोसोरारि रां बावजा मोनो बेखौ बेयाव थानाय माहारियारि आफादफ्रा जयै सावरायलायनानै बबे खामानिखौ मावजेननांगौ माया प्रायरिटि बेसिसआव मावनांगौ बबे गोनांसिन बेनि आयदायाव खामानि मावनो थाखाय आं आफादफोरखौ दिनैनि बे दुखु सावरायनाय रायजो राजाजों दिनैसिम गंनै गामि जनाय हालामाव सारमोननि एवारनेस जादों आरो बेनि उनाव जनाय हालामाव बबावबाफोर टारगेट लाबावदों जिहेतु जोङो दाख्लै थांनाय बुरलुंबुथुर सेराव थानाय गोजाम गामि जिथु बेरासापुरि जिथु 60 आरो 70 मायथाइनि गेजेराव गायसननाय बे खनसे जानानै थांबाय दिनै नैबे माइदांस्रि गामिया बर' सोमावसारनायनि मोनसे मेरु होनना बुंनांगोन जनाय साब डिभिजन मोनसे समाव नङा होमबा मुंख्लंआबो बे गामियावनो जादों थरला बसुमतारिया बे गामियावनो जादों दिनै आरो बेजों लोगोसे जोंनि साखाथियाव थानाय ओरै सोनाबहा थानाय जिथु लादांगुरि दाङाइगाव 1 नम्बर लादांगुरि 2 नम्बर लादांगुरि दाङाइगाव जयपुर थाइगिरगुरि बे पार्टआ थाबावबाय नङा होमबा बेखिनियावबो मोनसे सांग्रांथि मेल लागोन आरो गेजेर गेजेर लाबाय थागोन आरो हायोबा जों मोनफ्रोमबो गामि दरफ्रोमबो थांनानै बेबायदि सांग्रां मेलखौ लानो थाखाय जों सिन्था खालामो दिनै जिहेतु गोथार बाथौ सान बे गोथार बाथौ सानाव जिहेतु दिनै बाथौ धोरोमा बिश्वआव थारमाने गासै सारा बुहुमनाङैनो मोनसे गायसनजाबाय नङा होमबा आरो बेखौ दाख्लै खोब मेहेरगोनाङै जिहेतु जोंना धेकियाजुलिनि थेलामारायाव जितु खुंफुंजाबाय जितु गाहाय आसामनि भारत सोरखारनि नखर बिफाननि मन्थ्रि अमित शाह बिथां चिफ मिनिस्टार थांलायनानै जितु मोनसे मेहेरगोनां खालामबाय बेजों लोगोसे दिनै आङो खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै साफ्रोमबो बाथौ सिबियारिजों लोगोसे साफ्रोमबो रायजो राजा बुहुमनिनो बाथौ सिबियारि रायजो राजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय सिबिहरदों